खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। आं नीलिमा बाला ब्रह्म, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, जापानआ आसामजों मावखान्थियारि बाहागोदारिखौ फिन थि खालामफिनदों। जापानआ भारतनि एक्ट इस्ट पलिसिनि सिङाव आसामजों गावनि मावखान्थियारि बाहागोदारिखौ गोख्रों खालामनो गावनि बावसोमनायखौ गोदान खालामफिनबाय। बे दावगानाया आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो भारतआव जापाननि एम्बासाडर अन' केइचिनि गेजेराव मोनसे गोजौ थाखोनि टेलिफनिक रायज्लायनायनि उनाव जादों। बाथ्रा रायज्लायनाय समाव मोन्नैबो बाहागोआ गोबां गोनां बिथिङाव मोन्नैयारि हेफाजाबखौ गोथौसिन खालामनो गनायदों। बे सावरायनाया गाहायै इलेक्ट्रनिक्स, सेमिकन्डाक्टर दिहुननाय, इनफ्रास्ट्राक्चार आरो ओनसोलारि एन्टारप्रेनारशिपखौ बांहोनाय बिथिङाव रां थिसननायजों सोमोन्दो गोनां जौगानायखौ बांहोनायनि सायाव नोजोर होदों। हाबा मावनायाव मिजिं दिन्थिनानै गिबि मन्थ्रि शर्माया मुंख'दों दि आसामआ गोदान रांखान्थियारि खाबुफोरखौ बेखेवनो आरो रायजोआरि दारिमिनारि जौगानायखौ गोख्रै खालामनो थाखाय जापाननि फालांगिफोर आरो फसंथानफोरजों खाथिसिनै खामानि मावनो मिजिंथिदों। नैथि खौराङाव दङ, आसामनि एर'सिटिनि नारसिननाया 16 खोला कामरुप गामिफोराव हा खहा आरो थागिबिफोरनि मोनथायखौ लानानै जिंगा सोमजिहोदों। पलासबारिनि मोन 16 गामिफोरनि थागिबिफोर आरो खोला कामरुपनि अजारा रेभिनिउ सार्कलफोरा गुवाहाटीनि खाथियाव थांखिजानाय एर'सिटी आरो सेटेलाइट टाउनशिप मेगा प्रजेक्टनि थाखाय जानो गोनां हा आरजिनाय आरो होखारनो हाथाव बेदखल खालामनायनि सायाव गोथौ जिंगा सिखांदों। मोननै जौगाथाय बिथांखिया रानी बंगारा ओनसोलाव आसाम सरकारजों दैदेनजानाय 4000 बिगा सेटेलाइट टाउनशिपजों लोगोसे आदानी ग्रुपजों 2662 बिघायाव गोसारनाय मोनसे एर'सिटीनि सानथांखि खालामदों, जेराव जेबो नेमखान्थि बादियै होखारनायनि नटिस होनाय जायाखै। गोख्रों नायदिंनाय हाबाफारि आरो रेभिनिउ बिफानआ जायगानि हानि रेबगान्थिफोरखौ जथायनो आरो जमा होनो नारसिननायनि जाहोनाव गोबां जिंगा सोमजिहोदों। आबादनि जिउ खुंनायाव खहा जानायनि अनगायैबो जायगानि हारिफोरा संबिजिरनि सायाव गोख्रों सांग्रांथि सोमजिहोदों। जबे, सजनपारा आरो अन्धेरिजुलिजों लोगोसे गोबां गोहोम गोग्लैनाय गामिफोरा रैखाथि होजानाय खोला कामरुप ट्राइबेल ओनसोलनि सिङाव दं आरो राभा हाजं गावखुंथाय गौथुमनि सिङाव गोग्लैयो। रानी ओनसोलारि ट्राइबेल गौथुम आरो जायगानि बर' आरो राभा फरायसा आफादजों लोगोसे थागिबि सुबुंफोरा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो गांसे नेमखान्थि गोनां गोसोखांलाइ गथायबाय। बिथांमोनहा सांग्रांथि होयो दि बेफोर रैखाथि होजानाय ओनसोलफोरखौ गुवाहाटी मेट्र'पलिटान डेभलपमेन्ट अथ'रिटियाव सोफायोब्ला ट्राइबेल गावखुंथाय, हानि मोनथाय आरो राभा हाजं गावखुंथाय गौथुमनि गावखुंथायाव गोहोगोरा खैफोदाव गोग्लैगोन। थामथि खौराङाव दङ, गुवाहाटी पुलिसआ जुनिया आसाम टेट 2026 नि सिगां होबथाग्रा बिथोन होदों। गुवाहाटी पुलिस कमिशनारेटआ 28 जुनआव जानो गोनां जुनिया आसाम फोरोंगिरि रोंग'थि आनजाद टेट 2026 नि सिगां इन्डियान सिभिल सिकिउरिटि क'ड (BNSS) 2023 नि दफा 163 नि सिङाव होबथाग्रा हेंथा होनाय जाबाय। 25 जुनखालि पुलिस कमिशनार मावख'निफ्राय फोसावनाय बिथोननि बादिब्ला आनजादखौ उदां, मोजां आरो पारदर्शी आदबजों खुंफुंनो आरो गाज्रि आखु दिन्थिनायनि जायखिजाया नाजानायखौ होबथानो थाखाय होबथानाय जादों। बर', गार', मणिपुरी आरो हामार बिजोंनि बिजाथिफोरनि थाखाय गाहाय गुदि पेपार 1 आरो गोजौ गुदि पेपार 2 थाखोनि थाखाय स्पेसियेल टेट आनजादखौ गुवाहाटीनि पानबाजार गोजौ गेजेर फरायसालियाव खुंनाय जागोन। गाहाय गुदि आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम जागोन आरो जौसिन गुदि आनजादा बेलासे 2 रिंगानिफ्राय बेलासे 4:30 रिंगासिम जागोन। गासै सा 473 बिजाथिफोरा आनजादाव बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गाहाय गुदि बिलाइनि थाखाय सा 183 आरो गोजौ गुदि बिलाइनि थाखाय सा 290 बिजाथिफोर दं। ब्रैथि खौराङाव दङ, आसाम पुलिसआ धुबुरीयाव सिग्रोमनाय समाव सन्देह गोनां मोसौ बेदर मोन्दों।
आसाम पुलिसआ 26 जुन खालि धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस स्टेशननि सिङाव थानाय चारलडंगा गामियाव आयेन बेरेखा मोसौ बुथारग्रा अपारेशनाव 7 सुबुंफोरखौ खानाय जादों। थि खौरांनि सायाव नोजोर होनानै साब इन्सपेक्टर प्रबेशनार प्रभास कर्मकारनि दैदेननायाव पुलिसनि हानजाया रामजान आलीनि न'आव सिग्रोमो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सन्देह गोनां सुबुंफोरा हानजाखौ नुनानै खारनो नाजादोंमोन, नाथाय साबाबो जाथायथिलियाव हमजायो। हमजानाय सुबुंफोरखौ मेहदी हुसेन, मेहबूब हुसेन, आतिकुल आलम आरो शहीद आलमजों लोगोसे परिसरनि बिगोमा रमजान आली होनना सिनायथि मोननाय जादों। नागिरनायनि समाव पुलिसआ गनायथि गैयाजासे मोसौ बुथारनायनि फोरमान मोन्दों, जेराव गोजा थैनि दागो, बेगेंनि थुख्रा, दंफांनि दानग्रा ब्लक आरो गिदिर खुरै आरो राननायनि थाखाय थियारि खालामनाय गोथां बेदरनि पेकेटफोर दंमोन। पुलिसआ उदां साखिफोरनि नुजाथिनायाव 66.64 किल'ग्राम सन्देह गोनां मोसौनि बेदर, मासे गोथां गोजा गाबनि मोसौ, गंसे थुंग्रि, गंथाम सिखा आरो गंसे दाउ बोखांनो हायो। दायनिगिरि आरो जब्द खालामनाय मुवाफोरखौ गौरीपुर पुलिस थानासिम लांनाय जायो, जेराव आयेनारि नेमखान्थि लानाय जादों। 5थि खौराङाव दङ मानकाचार लामा जाब्रबथायाव गोख्रै खारनाय मटर साइकेलजों 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाजों लोगोसे 4 जोखोम। मैया मानकाचाराव आसाम-मेघालय सिमाजों नांजाबनाय हट सिंगिमारिनि टेटुलटालायाव मोनसे लामा खैफोदाव सासे 10 बोसोर बैसोनि फरायसालिनि गथ'जों लोगोसे 4 सुबुंफोर जखम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ आयशा सिद्दिका, बिनि बिमा साकिरा खातुन, मटर साइकेल सालायगिरि शकील इस्लाम आरो उनथिं थानाय गाखोग्रा महिदुर आलम होननानै सिनायथि मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला AS15W7093 नम्बरनि गंसे गोख्रै खारनाय मटर साइकेला लामा सेराव गसंनानै थानाय आयशा सिद्दिका आरो बिनि बिमाखौ सौग्रावो। सौग्रावनायनि जाहोनाव सालायगिरिया मटर साइकेलनि कन्ट्रल खोमाना लायो, जाय बेलथायनायाव सालायगिरि आरो उनथिं थानाय गाखोग्रा सानैबो जोखोम जायो। जायगानि सुबुंफोरा जाथायथिलियाव थांनानै 4 जोखोम जानाय सुबुंखौ रैखा खालामनानै फाहामथाय होनो थाखाय हटसिंमारि जिल्ला देहा फाहामसालियाव दैथायहरो। 6थि खौराङाव दङ माजुलि लामा जाब्रबथायाव बुथारनायनि सन्देह सोमजिदों। नखरनि सुबुंफोरा खैसार खालामनानै बुथारनायनि अजद होदों। आसामनि माजुलि जिल्लायाव जानाय मोनसे लामा जाब्रबथायाव मोनसे सोमोनांथाव महर लादों, जेब्ला सासे थैनाय सुबुंनि नखरा बिखौ बुथारदों होननानै अजद होदों आरो बे जाथायखौ लामा जाब्रबथाय महरै दिन्थिनाय जादों। मंगलबारनि बेलासियाव 2 नं स्पट ओनसोलनि साखाथियाव मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय राजु कलिता मुंनि सुबुङा दक्षिण पाटनिफ्राय सालमरायाव थानाय गावनि न'आव फैफिनबाय थानाय समावनो गोब्राबै जोखोम जायो। जाब्रबथायनि उनाव कलिताखौ गोख्रैनो गड़मुर देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो बेनि सिगां गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़सिम दैथायहरनाय जायो, नाथाय आइसिइउआव फाहामथाय लाबाय थानाय समाव जोखोम जानायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमायो। नखरनि सोद्रोमाफोरा दाबि खालामनायनि उनाव बे केसआ गोबां सोंथि सिखांदों दि बिथांनि खर'नि उनथिं गोब्राब जखम जानायनि अनगायैबो बिथांनि मोदोमाव जेबो मख'जाथाव बायजोआरि जखम गैया। बिथांमोनहा अजद होदों दि बे जाथाया नंगुबै लामा जाब्रबथाय नङामोन, नाथाय मोनसे सिगांग्रो साननानै बुथारनाय जाथाय। भुगिनांनाय नखरनि अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै माजुलि पुलिसआ बिएनएसनि 106(1) आरो 281 दफानि सिङाव केस नं 2126 रेजिस्टार खालामो आरो नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसआ जाथायजों लोब्बा थानाय गंनैबो मटर साइकेलखौ जब्द खालामदों। मावख'गिरिफोरा बुङो दि आबुं पस्टमर्टेम आनजाद रिपर्ट मोनखांनायनि उनावसो थैनायनि गुबै जाहोनखौ थि खालामनाय जागोन। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ सिलचर मल स्पायाव गाग्लोबदों। उन्दैजों लोगोसे 26 आइजोफोरखौ हमदों। आसाम पुलिसआ 25 जुन खालारनि मोनायाव सिलचरनि काछार जिल्लानि गंसे मलनि सिङाव सोलिबाय थानाय मोननै स्पा सेन्टाराव मोनसे समावनो सिग्रोमनाय समाव सासे उन्दै गथ'साजों लोगोसे सा 26 निबो बांसिन लाइमोन आइजोफोरखौ हमनो हायो। मावख'गिरिफोरा गोबां खौरां मोननायनि उनाव लाभली स्पा आरो लटास स्पायाव आसाम पुलिसजों गाग्लोबनाय जादोंमोन आरो आयेन गैयै हाबा-हुखाफोरनि सोमोन्दै थि इन्टेलिजेन्सनि सायाव खामानि मावदोंमोन।
हमजानाय सुबुंफोरखौ सोंथि खालामनो सिलचर सदर पुलिस थानायाव लाबोनायनि सिगां मेडिकेल आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों। नायबिजिरगिरिफोरा स्पानि लाइसेन्स, फालांगियारि रेकर्ड आरो गुबुन फोरमानलाइफोरखौबो नायबिजिरगासिनो दं। बेफोर फसंथानफोरा आयेन बादियै खामानि मावगासिनो दं ना गैया बेखौ फोरमान खालामनो थाखाय। नायबिजिरनायनि फिथायखौ बिथा खालामनानै नांगौ बादियै आयेनारि राहा लानाय जागोन। 9थि खौराङाव दङ नगाव हटेलाव जुवा गेलेनाय सिग्रोमनायाव सा-7 हमजादों। खौरांगिरिया गाग्लोबनो नाजानायनि अजद होदों। 25 जुन खालि नोगोरनि गंसे हटेलनिफ्राय सोलिनाय मोनसे जुवा गेलेग्रा थावनियाव नगाव पुलिसआ सिग्रोमनायनि उनाव सा-7 सुबुंखौ हमनानै दोनदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हटेल ब्लु बार्डनि 5थि थालायाव जुवा गेलेनाया सोलिगासिनो दंमोन। सिग्रोमनाय समाव मावख'गिरिफोरा न'निफ्राय नोगोद रां आरो जुवाजों सोमोन्दो गोनां मुवा बेसादफोर जब्द खालामो। बोखांनो हानाय नोगोद रांनि बिबांखौ थाबैनो फोसावनाय जायाखै। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला मनजित शर्मा आरो अमित रयनि सायाव जुवा गेलेनायनि अजद होनाय जादोंमोन। बे हटेलनि बिगोमाया पार्थ सइकिया। हटेलाव जुवा गेलेनायनि अजद होनायनि सोमोन्दै पुलिसआ खौरां मोननायनि उनाव बे अपारेसनखौ खालामो। बे समावनो पुलिसनि बे जाथायखौ खौरां लानो थांनाय सासे खौरांगिरिया अजद होदों दि बे जाथायनि सायाव खौरां बुथुमबाय थानाय समाव माखासे सुबुंफोरा खौरांगिरिखौ गाग्लोबनो नाजादोंमोन आरो केमेराखौ खहा खालामनो नाजादोंमोन। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो मोनदांथिनि सायाव बिथा खालामनानै आरोबाव आयेनारि राहा लागोन होनना मिजिंथिदों। 9थि खौराङाव दङ आसामनि शिबसागराव 41.04 ग्राम सन्देह गोनां मुलिजों आइजोखौ हमनाय जादों। फिसाया खारखोमानानै दं। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जिल्लानि जेनगनिखाथिया ओनसोलाव फेग्रा मुवा होबथानाय अपारेसननि समाव शिबसागर पुलिसआ सासे आइजोखौ खायो आरो 41.04 ग्राम सन्देह गोनां फेग्रा मुवा बोखांनो हायो। बे अपारेसनखौ जेनगनिखाथियानि डेका बरबरुवा र'डआव खालामनाय जादों, जेराव दायनिगिरिया भारा न'आव थायोमोन। हमजानाय आइजोखौ कलियाबरनि थागिरि जेसमिन बेगम होननानै सिनायथि मोननाय जादों। बिथांनि फिसाय सादिकुल इस्लामआ खारखोमानानै दं। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सन्देह गोनां बेसादखौ मोनसे गिदिर साबोननि कन्टेनारनि सिङाव दोनखोमानानै दोनदोंमोन। हमनो हानाय फेग्रा मुवानि बेसेना आयेन बेरेखा हाथायाव गोबां लाख रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। अपारेसननि समाव पुलिसआ कलियाबरनि सासे लाइमोन फैजल इस्लामनि भारा न'निफ्राय गोबां बिबांनि फिथलाइनि आइजें-आइलाफोरखौबो बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला खारखोमानानै थानाय दायनिगिरिखौ संदाननो आरो ड्राग्स फालांगिनि आन्दोआव थानाय गुवार नेटवार्कखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।